बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। मैदेर फालोआ सासे आबादारिनि 4 बिगासो हानि थालिर आबादखौ जाजोबना गालांदों। बाक्सा जिल्ला बाटाबारि हाग्रामाफोरनि सिङाव थानाय सि ब्लक ब्रह्मपुर गामियाव थांनाय हरनि 8 रिंगानिफ्राय 4 रिंगासिमनि गेजेराव मानसिनि नखरफोराव हाबनानै हाग्रानि मैदेर फालोआ गोबां सुबुंनि माइ माइरं जानानै न' बां सिफायना सिलिंखार खालामनायजों लोगोसे मुस्रि नबिन बर' बिथांनि 4 बिगा हानि सिनि साम्फा मालभग जाहादि बायदि थालिर आबादखौ मास 20सो मैदेरनि फालोआ गाज्रि रोखोमै सिफायना जाजोबलाङो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे खहा खालामलांनाय एबा जानानै गालांनाय थालिर आबादनि बेसेनखौ फ्राय 1,50,000सो जागौमोन होननानै बुंथिदों। बे थालिर आबादजोंनो नखरखौ खुंबोबाय थानायलाय बिथाङा फैबाय थानाय समफोराव माजों नखरखौ सामलायलांनो हागोन बेखौ साननानै जिंगाजों दुखु फोरमायदों। लोगोसे बिथाङा खहा जानाय आबादनि थाखाय सोरखारनाव अनसुंथाइ मोनगोनखौ लामा नायदों। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। मोनबाय दिनै हरनि 8टासो बाजियाव मैदेरफोरा फैनानै बे जोंनि बारियाव बागानाव हाबनानै माने ओइ थालिर दंमोन, थालिरफोरखौ सेफायदो जादो, ओमफ्राय गय दङमोन। आंना जाबाय थालिरा जाबाय 4 बिगामोन। बेनिफ्राय गयबो दोङो गेजेर गेजेर, बेफोरखौ सेफायजोबदो गयफोरखौ। आरो थालिरखौबोथ' आरो गैया, बिफाङानो गैया थालिराथ' सेफायजोबदो जालांजोबदो। बेसेबांसो दंमोन मैदेरा? मैदेरा 80टासो दंमोन। नोंथांनि हिसाबाव बेसेबांसो रांनि थालिर बा गयखौ जालांखो फोरमायगोन नामा? दा आंथ' आंनि हिसाबावथ' दा 1.5 लाखसोनि माने खहा जादों आरो बै माबा जानायाव मैदेर गाफायनायाव। हाग्रा बिफाना खौरां लादों लायाखै? हाग्रा बिफाङाथ' ओरैनो होफायदो होनाया, होमबाबो थारमाने बिदि दा फैथ'वाखै आरो हरनि 3टासिम थारमाने बिथांमोनाबो बाहाय सहाय खालामनायालाय नङामोन। नोंथांनि मुङा मा? आंनिया नबिन बर'। गामिनि मुङा? गामिया आंनिया सि ब्लक ब्रह्मपुर। सरकारखौथ' आं दा बिनि थाखायनो ओइ जोंनि बे खथि जानायनि थाखायनो आं माबा मोनसे लुगैयो आरो। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.